खुलुमबाय लोगोफोर, बिहार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि आरो बेलासि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। पीएम मदिआ आसामनि डिब्रुगड़आव 10,601 कौटि रांनि हासार प्लान्ट बेखेवदों। रङियानि NH-27 आव गोख्रै खारनाय ट्राक जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा। हादोरगिरि मुर्मुआ गोदान गामियारि साख्रि बिलखौ गनायथि होयो। BNP दैदेनगिरिनि न'आव होंगो दोंगोनि गाग्लोबनायाव 7 बोसोर बैसोनि हिन्जावसानि जिउ खहा। मनरेगा मुं सोलायनायखौ लानानै राजीव भवनाव कंग्रेसआ सोमावसारदों। बिश्वनाथ ट्रिब्युनेलआ गुबुन हादोरारि फोसावजानाय सानै आइजोखौ नागारनो बिथोन होयो। सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआव दखल खालामनो नाजानायनि उनाव दुंहाव थासारि सोमजिदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। पीएम मदिआ आसामनि डिब्रुगड़आव 10,601 कौटि रांनि हासार प्लान्ट बेखेवदों। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ डिब्रुगड़ जिल्लानि नामरुपआव 10,601 कौटि रांनि हासार प्लान्टखौ बेखेवो। बे गोदान अमोनिया इउरिया प्लान्टनि थांखिया ओनसोलाव हासार दिहुनथायखौ बांहोनाय आरो बायजोनिफ्राय लाबोनाय हासारफोरनि सायाव सोनारनायखौ खमायनानै आबादारिफोरखौ मदद होनाय। आसाम भेलि फार्टिलाइजार एन्ड केमिकेल कम्पानि लिमिटेड (AVFCCL) जों लुफुंजानो गोनां बे मावथांखियाव बोसोरफ्रोमबो 1.27 मिलियन मेट्रिक टन इउरिया दिहुननाय जागोन आरो 2030 मायथाइसिमाव खामानि मावजेनगोन होनना साननाय जादों। बेखौ दानि ब्रह्मपुत्र भेलि फार्टिलाइजार कर्परेसन लिमिटेड सुबिदानि सिङाव गायसननाय जागोन। मावख'आरिफोरा बुङो दि बे प्लान्टआ सा-सानजा भारतनि आसामाव हासारनि गोनांथिखौ सुफुंनायाव मदद खालामगोन आरो साख्रिनि गोदान खाबुफोर सोरजिगोन। गावनि दावबायनाय समाव बिथाङा गुवाहाटीनि शहीद स्मारक क्षेत्रआव सोमावसारनायफोरनि मुंख्लंफोरखौबो मान बावदों। नैथि खौराङाव दङ। रङियानि NH-27 आव गोख्रै खारनाय ट्राक जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा। रबिबारखालि रङियानि चेपटियाव माहारियारि राजा लामा 27 आव मोनसे लामा जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो सानै जोखोम जायो। बे जाब्रबथाया जादों जेब्ला गुवाहाटी फारसे थांनाय गंसे गोख्रै खारनाय ट्राकआ उनथिंनिफ्राय गुबुन ट्राकजों सौग्रावो। खौरां मोन्नाय बादिब्ला सोनाब बेंगलनि ट्राक सालायगिरिया सौग्रावनायनि जाहोनाव जायगायावनो जिउ गोमायो। बे गंसे ट्राकआवनो थानाय सानै हेफाजाबगिरिफोरा गोब्राबै जोखोम जायो आरो फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जायो। जाब्रबथायनि दान्दिसे उनावनो SDRFजों लोगोसे रैखाथि हान्जाजों लोगोसे पुलिसआ जाथायथिलियाव सौहैयो आरो रैखाथि हाबाफारि लायो। बे जाब्रबथायनि जाहोनाव गोबां घन्टासिम राजालामायाव गोबां ट्रेफिक होंगो दोंगो जादोंमोन। बिबानगिरिफोरा जाब्रबथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायदों। थामथि खौराङाव दङ। हादोरगिरि मुर्मुआ गोदान गामियारि साख्रि बिलखौ गनायथि होयो। हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ रोजगार आरो आजीविका मिशन ग्रामीण बिल 2025 नि थाखाय विकसित भारत ग्यारेन्टी बिल, जायखौ BVG-RAM-G होननानैबो मिथिनाय जायो, गनायथि होदों। बे गोदान आयेना सोलिबाय थानाय मनरेगा स्किमखौ सालायगोन। बे खान्थिनि गेजेरजों गासै भारतआव गामियारि खामानि मावग्राफोरा बोसोरफ्रोमबो 125 साननि ग्यारेन्टी गोनां बेथन साख्रिनि मोन्थाइ मोनगोन। सरकारा बुंदों दि बे बिलनि थांखिया गामियारि जिउ खुंनायखौ गोख्रों खालामनाय, गोबां साख्रिनि खाबु सोरजिनाय आरो रांफोरखौ मोजाङै बाहायनायखौ थि खालामनाय। जौगाथाय मावथांखि लानाय आरो मावफुंनायाव ओनसोलारि गामि आफादफोरनि बांसिन बिफाव थागोन। बे हाबाफारिया जौगा भारत 2047 नि थाखाय मिरुनि गोलाव समनि नोजोरनि बाहागो। नाथाय बेरेखा दोलोफोरा मनरेगाखौ सोलायनो थाखाय जिंगा सिदों। ब्रैथि खौराङाव दङ। BNP दैदेनगिरिनि न'आव होंगो दोंगोनि गाग्लोबनायाव 7 बोसोर बैसोनि हिन्जावसानि जिउ खहा।
रबिबारनि फुंबिलियाव लक्ष्मीपुर सदराव बांलादेश नेशनेलिस्ट पार्टी (BNP)नि सासे दैदेनगिरिनि न'आव अर खामनायनि जाहोनाव सासे 7 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाया जिउ गोमायो आरो बिनि नखरा गोब्राबै जोखोम जायो। बोलि जानांनाय आयशा आक्तारा BNP-नि दैदेनगिरि बेलाल हुसेननि न'नि सिङाव दंमोन जेब्ला गाग्लोबग्राफोरा दरजाखौ फांथेनानै पेट्रल लुनानै हरनि 1 रिंगासोआव सावना होयो। बिनि बिफा आरो 2 देरसिन बिब'फोरखौ गाज्रि रोखोमै खामनानै देहा फाहामसालियाव लांनाय जादों, जेराव नखरनि गुबुन सोद्रोमाफोरा खारखोमालाङो। पुलिसआ मिथिहोयो दि गाग्लोबनायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं, नाथाय रावबो सन्देह गोनां सुबुंनि मुंखौ मख'नाय जायाखै। हादोरनाङैनो सोलिबाय थानाय दावराव-दावसि आरो हेंथा सोमावसारनायनि गेजेराव बे हिंसाया जादों। बाथि खौराङाव दङ मनरेगा मुं सोलायनायखौ लानानै राजीव भवनाव कंग्रेसआ सोमावसारदों। महात्मा गान्धी हादोरारि रुरेल इमप्लयमेन्ट गेरेन्टि एक्ट मनरेगाखौ सोलायनानै BVG राम मुंनि मोनसे गोदान स्किम लाबोनायनि सरकारनि थिरांथानि हेंथायै गुवाहाटीनि राजीव भवनाव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिआ धर्ना होयो। कंग्रेस मावथिफोरा महात्मा गान्धीनि सावगारि लानानै बुंदों दि बे सोलायनाया खालि मुं सोलाय-सोल' नङा, बेयो गान्धीनि आदर्शफोरखौ बुथारनाय बादि। बिथांमोनहा बेखौबो गिखांनाय फोरमायदों दि गोदान स्किमनि रांनि महरा मिरु सरकारनिफ्राय हादोरसा सरकारनि सायाव बांसिन बोसोन लाबोगोन, जायनि थाखाय दैबानाजों मोगा-मोगि जानो गोनां हादोरसा रामखौ गोहोम खोख्लैनो हागौ। MLA दिगन्त बर्मनजों लोगोसे गागि दैदेनगिरिफोरा सोमावसारनायाव बाहागो लानानै गुबै मनरेगा मुंखौ लाखिनांगौ होनना दाबि खालामदों। 6थि खौराङाव दङ बिश्वनाथ ट्रिब्युनेलआ गुबुन हादोरारि फोसावजानाय 2 आइजोखौ नागारनो बिथोन होयो। बिश्वनाथ जिल्लानि मोनसे फरेनार्स ट्रिब्युनेलआ बिथोन होदों दि 2 आइजो आसामुल खातुन, जायखौ आजमल बेगम होन्नाबो मिथिनाय जायो, आरो आफुजा बेगम बिथांमोनहा गुबुन हादोरनि आरो बिथोन होनायनि 24 घन्टानि गेजेराव आसामनिफ्राय ओंखारलांनो नांगोन। दासान्दि बिथांमोनखौ गलपारा डिटेनसन केम्पआव दोननाय जादों। बिश्वनाथ जिल्ला कमिशनारआ इमिग्रेन्टस भारतनिफ्राय होखारहरनाय एक्ट 1950 नि गेजेरजों एक्जिट अर्डार फोसावो, जेराव बुंनाय जादों दि हादोरसायाव बिसोरनि थानाया सुबुं लुबैनाय आरो रैखाथिखौ खहा खालामो। बिथांमोनखौ धुबरी, श्रीभूमि एबा खोला सालमारा मानकासार लामाजों थांनो बिथोन होनाय जादों। जुदि बिसोर थि समाव ओंखाराब्ला बिबानगिरिफोरा बिसोरखौ नारसिननानै बोखारनो हागौ। बेयो ट्रिब्युनेलजों बावैसो सिगां फोसावजानाय गुबुन गुबुन सुबुंफोरनि थाखाय एखे रोखोमनि होखारनायनि बिथोननि उनाव जादों। 7थि खौराङाव दङ सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआव दखल खालामनो नाजानायनि उनाव दुंहाव थासारि सोमजिदों। गोदानै फोसावजानाय सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआव गोबां अजद गोनां दखल खालामग्राफोरा रैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलाव हाबनो नाजानायनि उनाव दुंहाव थासारि सोमजिदों। बे जाथाया 18 दिसेम्बर खालि कक्राझार आरो चिरां जिल्लायाव भारत-भुटान सिमानि सेर-सेर जादों। खौरां मोन्नाय बादिब्ला बिथांमोनहा डिउटियाव थानाय हाग्रा मावफारियाफोरखौबो हुमखि होदों। थासारिखौ सामलायनो आरो जायगाखौ रैखाथि होनो थाखाय फरेस्ट गार्डफोरा बाराव वार्निं गुलि गावदों। आरोबाव जोखोम जानायनि खौरां मोन्नाय जायाखै। सनानि लांगुर, मैदेर आरो मोसा बायदि अरनारि जिबनि रैखाथिनि थाखाय बे बोसोरनि गिबियाव 316 बर्ग किल'मिटारनि हादोरारि पार्कखौ फोसावनाय जादोंमोन। दायो गोबां पुलिस आरो हाग्रा मावफारियाफोरखौ थिसननायजों लोगोसे रैखाथि गोहोखौ बांहोनाय जादों। BTC-नि गाहाय हाग्रामा महिलारिआ बे जाथायखौ राजखान्थियारि खैसार होननानै बुङो आरो बे जाथायजों लोब्बा थानाय सुबुंफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन होनना बुङो। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।